फिसालाखौ माबायदि खालामदों नै, माने गांनै लाबोदोंमोन। बे एक्सेलासो हामबाय आरोना। नै लोगोफोर, एक्सेल जारलासो, बडि गिदिरसो। नै आंबो जबानि बायदि बडि गिदिरसो आरोना लोगोफोर। ओरैबायदि हौवाबा देन्जार बडि बिल्डार जागौमोन आरोना आं लोगोफोर। बेखौनो लानोसै नामा गरम बोथोराव? ओमफ्राय नै हालांलां आरोना लोगोफोर। हेल' एभ्रिवान, खुलुमबाय बयनिसिमबो। आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। ओंखारलायबाय नै लोगोफोर, हायाबाबो खामानि दङ फिसा फिसा, ओंखायनो ओंखारलायबाय। ओमफ्राय नै आंना फिसाफ्रा लिसा फैदों नै जोंनाव। लिसा आंनि मामिनि लोगो आरो ना। दिनैबो गेलेबावगोन ना? दे नोंसोरो मोजाङै गेलेदो, बायहेरायाव थांनाङा दे। बेनि थाखायनो लोगोफोर, एकदम बल दावराव जागासिनो। बलखौ बायनानै होयो, ओमफ्रायो बिदिनो गिदिर गिदिरफोरजों जोयो, जोख्रुब जायो, मा मा खालामजायो पात्ता गैया। आरो बल नांगौना, दा थांनांसिगोन, उफाय गैया। ओमफ्राय गारिबो माने सुबावनांगौ दङ। दाखालि प्रि सार्भिसिङा जोब्बाय, ओमफ्राय वास खालामनांगौ दं आरोना। थ' थांसै, बबे बबेयाव थांनाय जायो, दिनैनि ब्लगाव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो, बेखौनो नोंथांमोना नायलांदो आरोना। आंना फिसालाया नै आइ दे हाय देलाय, आंजों बेसे गोजौ जाखो, बेसेबां जाबाय नै आंना फिसालाया, आगोमा आंनि फिसाला जिउ सना फिथर। लोगोफोर, दा जोङो डाइरेक्ट बिसालाव फैबाय आरोना। जिहेथु फिसालानो बल नांगौ नालाय, बलखौ नायग्रोनो हाबनोसै जों। दे थांदो, गियालै जाम्बा, मानो बिदि नोंलाय? दे थांदो, आगान मोनसेल' हरदो। दे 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 थांदो, वान टु थ्रि थांदो। दे थांदो, इलाय उनै थांबाय मालाय, आथिं हरबानो जायोना। दे मा एसे गिख' दे बियो। आंहा ओरैसो थांगोन। जेने थेने गाखोनो हानानै फिसालाया जोबोद खुसि आरोना। थ' जोङो हाबजेनबाय नै बिसालाव, मा मा लानाय जायो, थ' नोंथांमोना नायलांबाय थादो। ओमफ्राय नै क'क्राझारनि बिसालखौबो एसे नायदो आरोना लोगोफोर। आरो अबेबा दंबावो नामा? नायदो। अबेखौ हानबावनो? बेखौ हरदो बे फिसाखौ। बे फिसासिन नामा? बिदि बिदि। दे। बेखौ लासै, बेखौ लासै दं गैया। फाम होनांगोन होनबा। जाबाय। लोगोफोर, दा जोङो बलखौ थोबसे लाबाय, जायखौ फसायदों बेखौनो लानाय जाबाय। मोजां मोनदों अरेन्ज कालारखौ, कालारा। बेखौनो मोजां मोनदां। ओमफ्राय नै लोगोफोर, फिसालानोथ' बलखौ मोनबाय, ओमफ्राय फिसाजोनो गस्ला नायनांसिगोन ना, नङाबा नैबे पिंकखौनो लानोसै नामाथाय। पिंक लाबारखाबो मानसियाबो। लोगोफोर, नै दा आङो नैबे गोजौनि टप गुफुर ओमफ्राय नैबे पिंकखौ नायबाय आरोना। नोंथांमोना माबायदि नुदों नायदो। नै लोगोफोर, बिराद मोजां मोजां दङ आरोना। थ' आं बेखौ नायदों आरोना, फसायदों। सिम्पोल ना जागोन जेरै बे जागोन बायदि मोनदां। लासै। बेखौनो लानांसिगोन। बिराद मोजां मोजां दं आरोना हिनजावसाफोरनि गस्ला। मोजां मोजांथार गस्लाफ्रा। आंनि थाखाय देलै आं आयनायाव नायगोन ना नायनोसै र' माबायदि लानाय जायोना लानाय जाया। लोगोफोर नै आं गस्लाखौ गाननाय नायबाय आरोना फिसालाखौ माबायदि खालामदों नै माने गांनै लाबोदोंमोन बे एक्सेलासो हामबाय आरोना नै लोगोफोर एक्सेल जारलासो बडि गिदिरसो नै आंबो जबानि बायदि बडि गिदिरसो आरोना लोगोफोर ओरैबायदि हौवाबा देन्जार बडि बिल्डार जागौमोन आरोना आं लोगोफोर बेखौनो लानोसै नामा गरम बोथोराव ओमफ्राय नै हालांलां आरोना लोगोफोर बेखौ सुख्रेबनांगोन आयौ मासि हालांलां ओमफ्राय थैगोनसो थैदो। ओरै सुख्रेबनांसिगोन आरोना गाज्रिसो नुगोन ओमफ्राय। नोंसो जाबाय र' स' लोगोफोर थारैनो आङो बिराद मथि जामारबाय। बे हामना बे हामना। बे हामा मामिनाव मथि जाबाय। नै आङो बेखौ लाबावबाय आरोना गांसे ओमफ्राय मानो गस्ला बायदों हैदों साननो हागौ मानसिफ्रा जेनेबा एखमबा एखमबा नांगौबो जायो नालाय बेखायनो आरो लाबाय आङो आं बांद्राय गस्ला गानखाया आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बेखौ बिराद फसायदों आरोना किउटनो ओमफ्राय बेखौ आं माजों लानो नागिरदों लोगोफोर मानो होनब्ला जा बावखुंग्रियाव मा होनो ओंखाम संनो थांनायाव दालाय मोननै प्राइज लाना फैयाखै होनबा थ' बे फैसाखौ रानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो फिसालानोबो बल आंहाबो गस्ला फिसाजोनोबो गस्ला लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माथो खालामबावनो हेपि ना बल बिराद हेपि डेन्जार। स' लोगोफोर आङो दुगैखांनानै फ्रेस जाबाय आरोना ओमफ्राय नै नोंथांमोना माबायदि नुदों ड्रेसखौ गानबाय आरोना आं लोगोफोर नै बिराद मोजां आरोना बिराद मोजां गस्लाया जेरै गस्ला एरै अन्थावथाव आरोना मानसिया खिन्थु अन्थावथाव नङाब्लाबो माने बेखौ बिल खालामहां खालामहांआवसो नुनानै लानाय जादों आरोना स' आं बिराद मोजां मोनदों आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' आंखौ बारा गस्ला गाननाय नुखाया जेरै नोंथांमोना नुदों बेबायदिनो आरोना आंनि गस्ला गाननायफ्राबो ओमफ्राय बायसान्स माने बहाबा बहाबा थांनायफ्राव नांगौ जायो स' आङो गानबाय आरोना बिराद मोजां मोनदों गाननानै बिराद मोजां आरोना लोगोफोरनि बिराद मोजां मोनदों आङो ओमफ्राय मुथुथु जाबाय आरो खिन्थु बियो एम साइज आरोना लोगोफोर बियो एम साइज ओमफ्राय बै गांसेया एक्सेल आरोना लोगोफोर माने एम साइजबाबो खायसे माने एसे फिसा थायो एसे गिदिर थायो नालाय लोगोफोर बियो एकदम थिग थाक जादों आरोना स' नोंथांमोना माबायदि नुखो आंखौ खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखाबाय बेखौसो आं खोन्थानाय जायाखैमोन बै गांसेयाथ' हाबखा माब्लाबा नुगोन आरोना गानबा ओमफ्राय फिसाजोनि गांनै ओमफ्राय फिसालाया एकदम बल मोननाय लोगो लोगो बुहुत हेपि आरोना ना गस्ला ना पेन्ट ना लंपेन्ट ना जानाय लोंनाय जेबो बिनो रोंखायासै आरो जोंना बारा माने गथ'फ्रा बिलु बिला गैया आरो बिलु बिला हेबिट गैया। अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय गानलायनानै खिन्थाबाय आरोना आङो नोंथांमोननो गाननानै खोन्थायाबा बोरैथो जानो नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय बयनिसिमबो।